Mungia kami ade blok by khobjak South Moharnipur ADC village of Phekjaknai mani Chama Mwthakna kasumung tui buma bodol chong kholawa ongkorka lahar himboto khalai lekya tei aro thangi manja gekya Telemura District Committee President Ranjit Kumar Deburma Mungia kami Subdivisional Chairman Manoranjan Deburma TWF District Committee ni Secretary Resmin Deburma akosong Kokna thani mothoni adong rok shaka Phekjaknai mani by shiklai chalai asaka kobol jaka buma bufano suduse tani butharmani pati murong nukjaka bag lahar pati uruko thikya obo haikeno tebo boskango ongnai haikeno TIPRA dofa komona phajing thangjak haini bai o Phekjaknai mani no kasna Motha nangnai hani kok sarkha sini je siklarongno nosto khainani bage borok chai togoi tongo o siklarongni je drugs chawine borok nosto ngoi tong hakai na borok dofa no sinimo na hano sinimo na bufano sinimo bumano sinimo ke bono fan siniya जों सालब्रुम ब्रुम जों मबाइल खुलावखाय YouTube Facebook Instagram गोबांमा जागातै नुगो सिनि TIPRA सारक ड्राग्स चावै बाइक एक्सिडेंट नंगि थैका बुमा बुफानो तानखा कतकि सुंगै तंखा सिनिं महारानीपुर एरिया हाय जागारगबो ओंनाय अबहाय जों अबनो जत सिनि अ आमसाइनि बुमा बदल या कारिबो ताइ कुनि जत जे समाजनि जे बररक सागरि खायने हयतो आरामखाय जत बररक सुंजुक मांगनाय जों अ ड्राग्स न जे साखायनो माका सुनाय ओं यांगाखाय सिनि भबिष्यत बेलायखे हामया जों अ हातै बुइबे सेकजामा सिमिया जोंनो गोबांमा दै खाइ दङ ताबक ड्राग्स दै एमन ड्राग्स दै आबंखाय एकटा जेनारेशन न बरक सोलिनानै बागै कायसा परिकल्पना आउन बागैनो जों फाइनाल सालगो जे सिनि ड्राग्स नि जे मोहाय केम्पिंग गंनाय सिनि जानजानि बुसा बोरैफांथुन चलाफांथुन जानजानि बुसानो सोंलगि मातैनाय जों सिनि स्रायरनो ककमा सारिनाय जों मारो टंनाय जा गि ड्राग्स आव जे ताबक ड्राग्स याखरि बिनि लाइव काहामखा अबहाय बरक तततं अबहायबो सोंरुटगै जों बरनो बिसगाव पाब्लिकनि बिसगाव साबनो मा फुंनाय जों अ ड्राग्स न जे साकेपानो एनी हाउ जे साकेपानो सोंआबनो रुखकमाया गांगाय सिनि भबिष्यत बेलायखे हामया आवन बागैनो सोंतिनि अ जागा साबसा जे अ जागा हिमबटक हिमबैसों ड्राग्स न सेजावै जुवा थंमानो सेजावै सिंकिजा सिरे खगलायखा अबसुबाय थागलायग्लाकसों तेबो सों ड्राग्स नि बागै कतर आन्दोलन मा खायनाय जे ड्राग्स फालायनो सों मानजा खांकाय बनो रमिना कोनै सों पुलिस नि यागो माया फरनाय आइनि यागो आबो सों जत्तनो मा तंनाय ओं यांका गायसिनि भबिष्यत बेलाय हामया जों मा खायनाय जों जे अ जागा सिनि ग्राम अञ्चल सिनि कामियाम से गोबां मा बररक फाइ दङ बायरेनि बररक ब माने फाला बागै फायो कतकिसो फायो ब रुटि फान तुइ फायनाय जों गोबां मा जागा नुगो रुटि तुइनाय निनो माने मिखेदों फालनाय पन्तसे अ ड्राग्स न तुइ साप्लाय रि फायो जोंबो नुगो जों आबोनो बागैनो जों थानसा मांनाय थानसा आंखांखाय जों अ बररक न गेट खलायै जों चेकिं खायखायै सिनि ग्रामबो जों पास रिमानो अबाहाय गांगाय सिनि तेकसे सेबनाय आपसनों सितन तिनि बेलाय दिबनि जरा जतन लेंजाबायना आसे कक साइनानि किसिसा कक सामने अरन मथाका बुमा बदल लंग लिप सिनि TIPRA सारनि जे ड्राग्स जानारनो जों कथां बानचिरनाय जतननो हामबाय खुलुमबायखा बनो बरकनि फान चिनि समाजनो रक्षा खायनानो बागै चिनि जातिनो रक्षा खायनानो बागै सिक्लारक हिंजागो बैकबोन ऑफ द नेशन जातिनि कायसा शक्ति समाजनि कायसा शक्ति जे सिक्लारकनो ताबुक चोआक फेक इनको ड्राग्स आरिवै चोआक खानिवै नेशा जातीय मानै खानिवै ताबुक फेगरि तनु फेका हंके बरक तामो साबो बुमा साबो बुफा बिनि हातै दफानि कक कमाइ थाङो बनि भागै आज बिष्ण जों बुमारक जदि जत पाल खायै बनो मोथाकमाया गांखाय चिनि समाजनो जों रक्षा खायमांला जों जे चिनि अ हातै दफानि बागै हिने आन्दोलन खायमानि आबो जों सक्सेस खायमांला बनि बागैनो ताबुक जागा जागा बुमा बदल रक अंखरै उ ड्राग चानाय रकनो ड्राग फालनाय रकनो बाहायकाय कासुइमान बनि बागै सारा त्रिपुरा राज्यनो बिशेष करे चिनि समाज ताबुक मुवा बदल अंखरै कासुलाय दं जों थांनाय बोसोराव नुखा गोबांमा यां खवाय रग ड्राग्स आगै थैमानि रक एक्सिडेंट उइ थैमानि रक तां प्रतिदिन एमन साल बात करै जे चिनि सिक्ला रक थैया तांगै बाहायकाय थै हिंकाय बाइक एक्सिडेंट तांखाय बाइक एक्सिडेंट नु हिंकाय ड्राग्स आजाक जवाक नंजाक अमा हायकाय जों नगो बनि भागै जों बुमा बदलक जदि पालखाय नंखरै खानचांगै कक बाक्सांगै अमरकनो
rokha khanyana bagai chin sikla rokno drak hoite mukto khanyana bagai ongkhori hangangkai tebo tiruk dine barinai boni bagai tineo je buma bodolok omohai je samung chengmani bono belai khai ang hamjakha ebong ani bukha tongthokka je jini phainai sikla rokno जों गोसों खोथारखाय नायनानै मुसुं একটা সমাজनो गोसों खोथारखाय तिसानांखाय बुमा साइमानो बुमा बदल साइमानो बुसा बुमतै जिनिस जेसे हामियापानो बुसा बिनि ड्राग जानाय जागै फेगै क्लाइ तंनाय बुइ हामिया हबनो बक्का हामसि ताम हिंगांखाय ब पापिया जों कायसा कक तंगो हेड द sin but not the sinner ताम हिमानि कक ब पापनो सि जों ग्रेना खायदि पापिनो ता खायदि हिमानि कारण जे चेराय रक चिनि ड्राग जानाय रक बरक पापिया बरक पापिसि इनके उ पापिनो सारक रिना हिंगाके पापनो जों मा बुथारनाय पापनो बुथारिया Chama tablet Chama